गोजोनथाव बाथ्रा दिनैहाय भारत हादर उदांस्रिनि 78थि बे हेपि इन्डिपेन्डेन्स डेखौहाय बर' कसारि अनसाय गावहां खुंथायाबो फालिदों। दा बावहाय जोङो बेखौनो बुंनो लुबैगोन दिनैनि समावहाय जे भारत उदांस्रि जोङो मोनदोंमोन थांनाय 1947 मायथाइनि 15 आगस्टआव आरो दिनैहाय बेयो फैनानै फैगासिनो थानाय 2047 मायथाइयाव 100 बोसोर जानो थांगासिनो दङ। दा 78 जाफैबाय। दा जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा मोनसे भिजन मोनसे नोजोर लाखिदों जे विकसित भारत आरो डेभेलप भारत गायसननो थाखाय 2047 मायथाइयाव नरेन्द्र मदि बिथाङा मोनसे नोजोर लाखिदों आरो बे हिसाबैनो दिनैहाय बिथाङा भारत हादरनि राजधानी दिल्लीयावहाय लाल किल्लानिफ्राय मोजां बेसेन गोसा बिबुंथि लाखिनानै बे बाथ्राफोरखौ फोसावदों। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि भारत उदांस्रि मोननायनि जि मोनसे जारिमिन बेथ' गोलावथार, बेखौ दा बुंना फोजोबनो हाया। जाय समाव ब्रिटिशफोरजों जोङो ब्रिटिश सासननि सिङाव दङमोन भारत हादरनि खुंथाया, बे समाव जोङो गोबां जेंना जेथो खैदां खैफोद सौसिनानै जों जुजिबोनांदों दिनै थासारिनि सफैनो बा भारत उदांस्रि खालामनो थाखाय जोंनि गेजेरनिफ्राय गोबां जिउ बावलांनाय, जेरैहाय जों बुंनांगोन भगत सिं, चन्द्रशेखर आजादमोन बायदिया जोंनि गेजेरनिफ्राय ब्रिटिशजों फासि होजानायनि जारिमिन बेलायाव दङ। दुखुनांथाव बाथ्रा। दा भारत हादर उदांस्रि मोनबाय, नाथाय जोंनि मावनो लानाय हाबाफारिफ्रा दाबो जोंखौहाय दाबो बुंनांगोन जोङो गोजोनथाव मोनसे माबायाव जों सहैजोबनो हायाखै। जों नाजालायदोंसो। बेनिनो गिबियाव थानानै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया हाबाफारिखौ सामलायगासिनो दं। आसामाव मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सामलायगासिनो दङ आरो बिथांमोननि गोख्रों दैदेननाय गेजेरजों भारत हादरा गमामायैनो सानसे मोगथां महर मोनहैगोन, जे मोनसे जौगानाय बा जौगासार मोनसे हादर जाहैगोनखौ जों मिजिंथिनो हायो। दा बर' हारिनि बाथ्राखौ जों एसे बुंनांगोन। बर' हारि, मानोना जों बर' कसारि अनसाय गावहां खुंथाय मोननायनि उनावहाय जोङो बारा गोबाव जायाखै, 2021 मायथाइयावसो जोङो जोंनि बर' कसारि अनसाय गावहां खुंथायखौ मोनसे सामलायथ'नाय सरकार हिसाबै मोनदों। दा गोबां मावनांगौ दङ, गोबां जेंना दङ, जाय जेंनाफोरजों जोङो मोगा मोगि जालांबाय थानांगोन। दाबो जोङो मोजाङै गायसननो हायाखै। जोंनि खुंथाया दाबो गामिया फोसावजायाखै, जोङो बियाब दानो हायाखै, बिसायख'थियाव थांनो हायाखै, रां बावजाखौ जों गोबां मोननो हायाखै, जायनि जाहोनाव जोङो साननाय बायदि खामानि मावनो हायाखै। नाथाय जोङो नाजागासिनो दङ, मिजिंथिदों थाबैनो जोंनि नाजानायाबो माबा मोनसे मोजां महराव फैगोन बा जोङो मावनो हागोन, बेखौ मिथिनो हायो। दा बाथ्रा बे जोङो दिनैनि हाबाफारियाव जोंनि उदांस्रि सान फालिनायजों लोगोसे बर'नि माखासे बिहोमा होनाय मुंदांखा गेदेमा मानसिफोरखौ जोङो लेंहरनानै मान बावदों। बिथांमोननि गेजेराव सासेया जाहैबाय वेस्ट बेंगलनि हिराचरन नार्जारि, बिथाङा सासे जारिमिन लिरगिरि आरो सासे बर'नि मेंनायै खामानि मावग्रा फुंखा सुबुं। बिथांमोनहा जोंनो थुलुंगा होयो। बिथांखौ मान बावनो मोननानै दिनैहाय जोङो गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसे बर'नि हारिमु मुलुगनि सासे हाथरखि होननांगोन बिथांखौ। बिथाङा जोंनि बर' हारिमुनि गायसनगिरि, बर' हारिमु आफादनि आफादगिरिबो बिथां रहेन्द्रनाथ ब्रह्म, बिथांखौबो जों मान बावदों। मानोना बिथांमोननि सोरजिनाया हारिमुनि फोथारावहाय मोनफा मोनफा जोंनि गोसोखांजाथाव बिसम्बि जानानै थागोन आरो बिथांमोनखौ मान बावनो मोनना गोजोननाय मोनदों। आरो नेपाल हादोरनिफ्राय सफैनो हादों रुपेश मेस बिथांखौबो मान बावनो मोनना जों गोजोननाय मोनदों। बिथाङा नेपाल हादोराव रायजो जानानै दङबाबो बा नेपालाव दङब्लाबो बेयो बर'फोरजों मोजां सोमोन्दो लाखिबोनानै खामानि मावबोबाय थादों आरो बे मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। बिथांखौबो फरायनो मोनना जों गोजोननाय मोनदों। जायखिजाया जाया जोंनि इयुननि मावनो गोनां हाबाफारियासो गिदिर मोनसे बाथ्रा। जोंनि जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा बा लाइमोनफ्रा बयबो मोनथिनांगोन, बुजिनांगोन, हादोरखौ मोजां मोननाय आरो माहारिखौ मोजां मोननाय, गावनि हारिखौ गावखौ मोजां मोननाय जे मोनसे सानस्रि, बेखौ गोख्रों खालामनो हानांगोन, मावथि जानांगोन, गोरों जानांगोन। मावथि जायाब्ला, गोरों जायाब्ला दानि बादायलायनाय मुगायाव जोंनि थांनानै थानाया गोब्राब जाबोबाय। ओंखायनो
जोंनि लाइमोनफ्रा गोसोखौ आरो जोंनि मावनो लानायाव गोसो बायनो जानो नाङा गोसोखौ गोख्रों खालामनांगोन आरो जुजिनाय मोनसे बादायलायनाय गोसो लानानै खामानि मावोबा जोंनि मोनसे समावहाय बड'फानि मिजिं लानाय सिमांफ्रा मोगथां महर मोनगोन बेखौ जों मिजिंथिनो हायो बड'फा बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि दाहोनायनि मोनसे थांखि लानानै खामानि मावबोदोंमोन बिथांनि फोरोंलांनायजों जोंबो आगान सुरबोदों हान्थिबोदों दिनैनि बे समसिम जोङो सफैनो हादों ओंखायनो जोंनि गासैबो बर'नि लाइमोनफोरखौ बा जायबा माहारि आफादफ्राव हाबा मावनानै दङ आं खावलायनो लुबैगोन खौसेथिखौ जोङो जेब्लाबो आद्रि खालामनो हाया आरो जोंनि अलखद गोनां खैदां खैफोद बे समखौ सौसिबोनाय जे खामानिखौ मावगासिनो दङ आद्रा थानाय बेखौ जाफुंहोनांगौबा जों बयबो जोंनि फारागफोरखौ फोजोबलायनानै ज' जानानै खामानि मावनो हायोबा आं सानो दिनै नङा गाबोन सानसे माब्लाबा जोंनि बड'फानि जे सिमां बे मोखां महर मोनगोन बेखौ खावलायनो हायो जोङो मिजिंथिनो हायो ओंखायनो खावलायनो लुबैयो जोंनि लाइमोनफ्रा गोसो मोदोमै खामानि मावनांगोन मावथि जानांगोन आरो गोब्राब थासारिजों जुजिनाय खामानि मावग्रा साफा मावथि जानांगोन आं बेखौ खावलायो सिमेन्ट सापरियाव फैनानैहाय बिकेडब्लिउसिनि चेयारमेन CEM बिसोर लिंहरनायावहाय बिसोरबो सिगाङावहाय आं थांबाय होनना बुंग्रायो बेबायदि सुजुग मोननानै आं गावखौहाय थिखुदला बायदि मोननानै लादों आरोखि आरो जोंनि बर' हारिनि दिनैहाय आंनि मेसेजआ बेनो जे जों खौसेथि थानांगौ जोंनावहाय नांज्लाय खमलाय थानो हागौ बेफोरखौ जों सुस्रांनांगौ आरो जों खौसेथि थाब्लासो जों जोंनि खुंथाइफोरखौहाय मोजाङै जों सालायलांनो हानांगौ मानसिफ्रा गुबुन हारिया जाहाथे जोंखौ गादबनो हाथों जोंनि खुंथाया जोंनो सालायनांगौ होननानै आं सानो जोबोरैनो मोजां जादों बे हाबाफारिया मिथिनाय बायदियाव बे गुदिनिफ्रायनो बे हाबाफारिखौ मावफुंबोगासिनो दं दिनैनि बेलायावबो माखासे सुबुंफोरखौ थांखिनानै बिथांमोना लेंहरनानै बेबादिनो मान बावो आंबो दिनै बे सुबुंफोरनि गेजेराव आंबो सासे जाहैबाय आंबो बिदिनो मान बावजानो मोनबाय गोसोखौ जोबोरैनो मोजां मोनदों आरो आं सानो मा गोदो आं बे देंखो मुलुगाव बेबादि थांखि खालामाजासेनो आंदि आंनि गोसोबादि आंनि हाबाफारिखौ मावलांबाय थादोंमोन आं दिनैसो बुजिनो मोनबाय दिनैसो हमदांनो हाबाय जे गोदोफोर सेंग्रा समाव उन्दै समाव गेलेबोनाय देंखोजों गेलेबोनाय हाबा खामानिफ्रा फेलें थाङाखिसै आरोखि दिनै आं बिनि फिथाइखौ मोनबाय बे मानानो आंनि थाखाय जथेस्थ' लाख थाखानिख्रुइबो देरसिन बे माना दिनैदि गनायथि मोनदों आंबो सासे मान होजाग्रा होननानै दा बेखौ आं दिनै मिथिनो मोनबाय आं बे मेसेजखौनो होनो सानो जे बे माबाया मानानो जाबाय सबनिख्रुइबो देरसिन रां रुफानिफ्रायबो देरसिन बे गनायथियानो आसल मानसिनि हाबाफारिनि थांखि जानांगौ आं बिदि सानो आरोखि